Saruna, good morning. Hello, Saruna, hello. हेलो संजीत मोरा का वीडियो देख रहे थे। अच्छा संजीत, मेरा वीडियो देखा, थैंक यू सो मच। मैं भी आपका वीडियो फुल वॉच करके दे देगा, टेंशन लेना नहीं चाहिए। टेंशन लेना नहीं चाहिए। थैंक यू सो मच। कुछ भी समझ तो नहीं, फिर भी वीडियो पूरा देखा। अच्छा ओके, ऐसा होना चाहिए। हाँ, समझ में नहीं आया है लेकिन इशारा को समझ समझ ले लो। इशारा मतलब एक्टिंग को समझ ले लो और फुल वीडियो वॉच करो। मैं भी आपको आपका वीडियो देखेगा ना, मैं भी तो आपका मतलब समझ में जाते ना, फिर भी मैं आपका वीडियो देखेगा, देखता हूँ और देखेगा ही भाई, और आगे भी देखते रहेगा जिंदगी भर। सोनाराम ब्लैक डान, गुड मॉर्निंग संजीत नवदरना। ओमफ्राय सोनाराम, ओमफ्राय गुड मॉर्निंग मॉर्निंग। ओमफ्राय सारुना बोला क्या प्रिया जो क्या प्रिया जो स्प्रेड की बोतल से। हाँ, ओ स्प्रे का बोतल है ना, दारू है, दारू दारू। अ, 4 बोतल देखा है ना, 4 बोतल भी दारू है। मतलब इसको क्या बोलता है, जो हम लोग जो मतलब चाउल है ना, जो खाने ना, खेती करते हैं ना, राइस, वो एक राइस है ना, जो राइस से मतलब दारू बनाते हैं ना, वो राइस का दारू है वो, स्प्रेस बोतल का। और वो मैंगो बोतल है ना, मैंगो बोतल का है वो आमला है ना, आमला को क्या बोलते हैं हिंदी में, अमला, आमला है ना, आमला आमला। वो आमला का रस है, मतलब घर में बनाया था, मतलब आमला का रस का दारू। आरो दैजिरिजों फै, दैजिरिजों जल्दी फै। दा 10 जाना लाबाय फाग्लासो। हाँ, गुड मॉर्निंग संजीत बोल रहा है। सारोना ओके, राधे राधे। सोनोने राधे राधे। सारोना ने बोला कलर भी अलग है इसलिए। हाँ, कलर अलग है, दारू है ना इसलिए दारू का कलर अलग है। अब खाएगा ना, पूरा मीठा है, मतलब चीनी भी नहीं मतलब इसके सामने नहीं हो सकता, इतना मीठा है ना बा, बोलना नहीं चाहिए सारोना। मुडिस हेलो मुडिस हेलो मसुलका मुडिस, आं भिडिअ आपल'ड खालामदोंमोनलै, गोदान नायना होदो अननानै। हेलो। माबा नेट थाबथाब मुडिसा मा होनदों, नीलखांबाय नायखांबाय दासो। आदसा थेंक इउ सो माच मुडिस, थेंक इउ सो माच नायनायनि थाखाय। ओमफ्राय मुडिस ब्र' मा मावबाय दङ दासान्दि मुडिस ब्र'? गोदाव सोरावलै माथो लोगोफोर, मा खालामनो दे, कमेन्ट खालामना होदो सोर सोर दङ। फटाफट कमेन्ट कीजिए दोस्तों, फटाफट कमेन्ट खायदाम, सारुना कमेन्ट खायलाम। एभ्रिवान गाइस प्लिज अननानै कमेन्ट खालामना हो लोगोफोर, सोर सोर दङ कमेन्ट। नायदाय गुरुराम, गणपति बाबा नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः। थेंक इउ सो माच। दैजिरि दासो फैदों साला खावब्लि दा, मालाय नेल बिगिदिनै। दे नायबाय थानो थांनि सोर सोर मा बुङो। अके ना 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 ला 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 ला। सान अखाफोरखौ साखि दोनगोन, नोंखौनो जुलि लागोन। थेंक इउ सो माच लाइक दान होनायनि थाखाय। दैजिरि हेलौ नामदारना, हेलौ।
मुदिस नोंना दैजिरिया फैलायबायलै मुदिस दैजिरि मुदिस नै नोंना दैजिरिया फैलायबाय सार'नाया मा बुंखो सना रिटर्न नहीं किया बोल रहा है सोनाराम रिटर्न नहीं किया सार'नाखौ दैजिरिया मा बुंखो हाय मुदिसजों मुदिसा बुंदों सनजित ब्र नुखादों होनना आदसा बैसागु बोथोरनि रैसुमै देंखो जोंखौ गाबनाय आदा सानो आं नोंखौनो रादाय होनाय सार'ना बोला मुदिस जी जॉइनिंग करो प्लीज बोल रहा है मुदिस जॉइनिंग खालामनांगौनो सार'नाखौ सार'नाखौ दैजिरिया मुदिस मा खबर होनदों दैजिरि गुड मर्निं बोला है सार'ना से प्लेन जाओ सान'खाफोरखौ साखि दोनगोन नोंखौनो जुलि लागोन मुदिसनि बोला अके सार'ना अके बोला है दैजिरिया मोनदों फुंनि ब्रेकफास्ट सोंदों नै फुंनि ब्रेकफास्ट खालामबाय ना मुदिसा मा दैजिरि नों आइडिजोंसो फैदों नामा होनना सोंदों दिनै ओमफ्राय सार'नाया मा बुंखो मिस्टार कुमार सानु मरावलै कुमार सानुनि नोंखौनो संसार लागोन सान'खाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन खमा बिबारजों जोहोगोनां बिबारजों जोहोगोनां आंना ना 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 ला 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 मुदिसने बोला है बेस्ट सिंगारलै ब्र'नो बेस्ट सिंगार सल्टिनो नङालै बेस्ट सिंगार नङा ओमफ्राय सार'नाने बोला है मर्निं बोलता है फुं को मर्निं बोलता है ओमफ्राय दैजिरिया आंहा चेनेल गैयाहाय मुदिस चेनेल गैयानोलै मुदिस सनारामा अन सान'खाफोरखौ साखि दोनगोन नोंखौनो संसार सार'नाने बोला ओइ सनजित खाना खा रही हो अच्छा हाँ खा लो खाना खा रही हो अच्छा खा लो मुदिसने बोला दैजिरि सार'नाने बोला थोड़ी बिजी हो अच्छा ओके कुछ नहीं ओके खा लो सनारामा अन थैंक यू सो मच सान'खाफोरखौ साखि दोनगोन नोंखौनो जुलि लागोन के ब्र हेलो के हेलो लाइक डान थैंक यू सो मच के मस्ट वेलकाम बोरै खबर सबर के थैंक यू सो मच राधे होनना बुंदों राधे जोंना माबाया सनारामा राधे होनदों के अन होनदों जोंना हलिमुलिया जयनिं मी गाइस नोंनो हलिमुलिजों लोगो जागासिनोमोन लाइक डान थैंक यू सो मच जो नया है हलिमुलि से फ्रेंड हो जाओ सोर गोदान दङ कौन नया है हलिमुलि से फ्रेंड हो जाओ लाइक डान थैंक यू सो मच सनारामा मा होनखो के गुड मर्निं ब्र नामदों नै सनारामा सोर दङ दैजिरि अन नामदों थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो बोरै खबर सबर के ब्र मा खालामबाय दं फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै सनाराम फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै बेनिफ्राय के ब्रेकफास्ट जागोना जायाखै हलिमुलि फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै जोंना दैजिरि फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै मुदिस फुंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै सार'ना अलरेडि साब बोल रहा है सार'ना थांबाय खोमालैयो सार'नाया ओंखाम जागासिनो दं होनना बुंदोंमोन ओमफ्राय जोंना हलिमुलिया मा होनदों जयनिं मी बैक बोल रहा है हलिमुलिजों लोगो जा सोर हलिमुलिजों लोगो गया बैक टू बैक करेगा हलिमुलि के साथ कौन फ्रेंड हो जाओ हलिमुलि ने बैक टू बैक करेगा के मा होनदों मर्निं सनाराम ब्र नामदों ओमफ्राय दैजिरिया सनजित दादा मा खबर नोंनालाय आंना खबरा दङ बिदिनो थिगैनो दं आरोना ओमफ्राय मुदिसा मा होनदों दैजिरि बोरै दं नामदों नै बोरै दंनो के मा होनदों दं बिदिनो नोनो दं गेजेरावनो सनजित ब्रदा आदसा गेजेरावनो थानांगौ अके ओमफ्राय अल बड' गर्ल्स
celebration 100K hi dada sub kalam namdarna ha goदान नामा आंजों ha all बड' celebration आंजों गोदाना आंखौबो साब खालाम दे आं साब खालामगोन टेनसन लानो आंनि भिडिअ नायना हो आंबो नायगोन दे टेनसन लाना दे अके अल बड' मस्ट वेलकाम दे आंनि एलबि स्क्रिमाव ओमफ्राय मडिस मा दों के ब्रदार्स नादों दै जिरिया मा दं मोजां मडिस नावदों अल बड' गर्ल्सआ मा होनदों जोंना सेलेब्रेसना गोदानसो दादा आदसा गोदानसो आं साब खालामगोन नै नायबानो जाबाय स्क्रिमाव नायना हो आं नै थांबाय आरोना आदसा नोंनिया मा दङ 389 दंना नै आं डेन्जार ग्रोब 90 ग्रोब खालामना होबाय नोंनिखौ मिथिबायना 390 ग्रोब जाबायना नै साब खालामबाय आङो साब खालामबाय दै आं साब खालामना होबाय आंनिखौबो खालामना हो आंनि भिडिअ नायना हो आंबो नायनो हागोन अल बड' गर्ल्स सेलेब्रेसन 100K आं नोंनिखौ साब खालामबाय आंनिखौबो खालामना हो बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायना हो आंबो नोंनि भिडिअखौ नायनो हागोन दै ओमफ्राय दैजिरिया नोंनालाय मडिस नामदों अके दैजिरिदों हलि मलिया सोर गोदान जइनिं जानो नै सोर गोदान हलि मलिजों लोगो जा ब्लु नांगौआ बिबानो जाबाय सोर होनबाय के होनदों मडिस हेलौ हाय मडिस नामदों नै जोंना मडिसआ मा होनदों मोजां दैजिरि नामदों आरोना ओमफ्राय के अन ओमफ्राय सारनानि बोला अन थेंक इउ स' माच अनद्रे नेक्लेस सारना के नामदों अल बड' गर्ल्सआ मा बुंखो जोंना खालामबाय दादा अके थेंक इउ स' माच खालामनायनि थाखाय थेंक इउ दूसरे के साथ सपोर्ट बनते रहना के ने बोला अके थेंक यू सो मच के थेंक यू सो मच ओमफ्राय जोंना हलि मलिया अके नों अल बड' गर्ल्स सेलेब्रेसन नै सोरजों लोगो गैया लोगो जानो हागोन ब्लु हो दादा नामदों आदसा अके ब्लु होना होबाय आङो सोरजों लोगो गैया लोगो जालायनो हागोन दे सान अखाफोरखौ साखि दोनगोन नोंखौनो संसार लागोन ओमफ्राय जोंना मा बुंखो सारनानि अन थैंक यू सो मच सारना आपका एलबी टाइम कितना में बता दीजिए सारना में जरूर जाएगा आपका एलबी टाइम में हलि मलि अके नाम जाना हलि मलिजों लोगो जा नै अल बड' गर्ल्स हलि मलि दङ सारना दङ के दङ मडिस दङ लोगो जा बेनिफ्राय दैजिरिया मा होनदों मडिस दिनै नों मा खामानि मावगोन होनदों जिमिन ब्लग फैदों हेलौ दादा गुड मर्निं दों गुड मर्निं जिमिन मर्निं फंबाय मर्निं ओमफ्राय आं भिडिअ गोदान आगारना होदोंमोन दै दिनैसो दहाय फुङाव नायना होदो दे एसे जासाबाबाबो आगारना होदोंमोन आं नायसाबना होदो लोगोफोर ओमफ्राय हलि मलि अके नामदों जोंना जिमिस मस्ट वेलकाम दै आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्राय जाबाय मा खालामदों फुंनि ब्रेकफास्ट जानाय जायाखै खोन्थाहरदो दे जिमिन अल बड' गर्ल्स फुंनि ब्रेकफास्ट जानाय जायाखै खोन्थाहरदो अन थेंक इउ स' माच दैजिरिया मा बुंखो जोंना मडिस रायलायदो नामदों ओमफ्राय रजे फैदों आरोना गुड मर्निं सनजित आं लाइकल' होनो फैदों सनजित खामानि दं हाबानि आदसा दे जेबो नङा हाबानि खामानि दं आरोना अके ओमफ्राय सनारामा अन मडिसा मा होदों आं दिनै दुब्लियावसो दंफैयो खोथिया थिलि उदों आरोना जिमिना लाइक दानदों थेंक इउ सो माच सनारामा अन हलि मलिया जयनिं मी गाइस नुदों हलि मलिजों लोगो जादों सोर नैया हे ओमफ्राय सनारामा अन ओमफ्राय जोंना अल बड' गर्ल्सआ कमेन्ट दानबाय जेबो नङा अल बड' गर्ल्स कमेन्टखौ डिलिट खालामलायनाङा कमेन्टआ मिस्टेक जाबाबो डिलिट खालामलायनाङा आरोना जेबो नङा बेनिफ्राय जोंना सनाराम अन मडिसा मा होनदों ट्रेक्टर बिहु गासिनो एवहोगासिनो दैजिरि खोथिया थिलि दैजिरि आदसा खोथिया एवहोदों आरोना अके खोथिया एवहोदोंनो मडिस मोना दिनै सारना बोला सपोर्ट सारना को सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस जो नया है सारना के साथ फ्रेंड बना सारना बैक दे देगा टेंशन लेना नहीं चाहिए एवरीवन गाइस प्लीज अल
अल बड'गोल्सआ मा होनखो आं न'आव फैदों दाबो सिखाराखै आं न'आव फैदों दाबो सिखाराखै दादा आदसा बहानि नोङो अल बड'गोल्स एसे खोन्थादो दे जोंना एसे खोन्थादो एसे रायलायदो बहानि जिमिना मा होनो निउ पंजाबी फिल्म में कमेंट बेक कराब्ला देखो निउ पान्जाबी फिल्माव कमेन्ट खालामनांगौ जिमिना बेक हरगोननो ओमफ्राय मदिसा मा होनदों हालुवासोलै आं दैजिरि बेखायनो गोसोथोनाय मोनाखैना हालुवायासो मोनगोन ओमफ्राय जोंना रजे मरिसा सनजितनो आदसा मरिस बुंदो जोंना फुंनि नास्ता जानो जायाखै हलि मलि अके नो दैजिरानो आंबो बोरमा खानानै उन्दुफैफिनबाय मरिसनाव दिनै बोरमा खानानै उन्दुफैफिनबायनो जोंना ओमफ्राय हलि मलिया अके जिमिना गेम अफार दुनु कलेजा गुड मर्निं ब्र नों गुड मर्निं ब्र मुरजानो बोरमा मेरला फिटारो नामा दैजिरि नोंलाय नावदों अल बड'गोल्सआ बिजनि ना आदसा बिजनि मा गामिनि दालाय न'आव दं आरोना अबावबा फरायनो थायो नामा बिजनि मा गामिनि ओमफ्राय जोंना मा खबर नोंहा ब्र ना खबरा ब्र बारा मोजां नङालै नै गगा मोनदों आरोना ओमफ्राय नोंनालाय बोरै खबरा खोन्थाहरदो दे ओमफ्राय अल बड'गोल्सआ बेसे फरायो दादा नों आं फरायला आङो जिमिना इउटुब ना दाना दुनु कलेजआ 9 लाख दान थेंक इउ स' माच 9 लाख दान होनो थाखाय ओमफ्राय दैजिरिया मा होनदों बारा बुरजा गैया 18थाल' दं होनदों ना हलि मलि अके हलि मलि खिसा फ्रेन्ड मोनाल' कौन फ्रेन्ड नहीं है मुरिसा मा होनदों बा 18था मानि फार्मसो नामा दैजिरि नामा फार्मसो नामानो सनारामा अन मुरिसा मा होनदों नोंना जायगानि नों मा जायगानि खोन्थादो दे दैजिरि मा जायगानि खोन्थानांगौनो जोंना मुनिसनो एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामदो सोर दङ कमेन्ट खालामना सापर्ट खालामदो दे आंबो बेक सापर्ट होफिनगोन आरोना आंनि एलबियाव जायनो बेसेबां गोबाव थायो आंबो एसेबांनि एलबियावनो गोबाव थार सारना नेबोला अन और रंजित समाज हम लोग का जिमिन ने बोला ऑन थैंक यू सो मच जो बंदा जो फ्रेंड मुझे इतना सपोर्ट करेगा मैं भी आप सभी को इतना ही सपोर्ट करेगा दोस्तों सोर दङ कमेन्ट खालामना होदो लोगोफोर जोंना मा बुंखो अला अन दा फैफिनगोन दादा आदसा आं दा फैफिनगोन दादा अके दे जोंना ऋषि कुमार ने बोला गुड मर्निं ऋषि कुमार क्या गुस्सा गया रे ऋषि कुमार ओमफ्राय जोंना ऋषि कुमार अन थेंक यू सो माच मस्ट वेलकाम ऋषि जोंना अल बड'गोल्सआ मा होनगो थाथ' दे दादा अके ऋषि कुमार अन थेंक यू सो माच ऋषि कुमार थेंक यू मस्ट वेलकाम दैजिरिया मा होनदों नङा मदिस एसे खासिया आथा बाखिया बिमा नाम दाना ओमफ्राय ऋषि कुमार अन थेंक यू सो माच मुदिसा मा होनदों सनजित मा मावनो सानखो बे उजिगासेयावलाय मरिस ब्र मा मावबावनोथाय हमनोनो हाला आङो मा मावबावगोनथाय हमनोनो हाला माथो मा जाबावगोन गैला साननाय हनायानो जाला फरा लेखाबो गैला मुदिस दाहोना सानैसै आं मुदिस नोंनाव खोथिया माबानाय दुब्लियाव मावनाय आंनाथ' लेंहर जागो दाहोना ग्रीन स्किन क्यों कमेंट डिलीट कर दिया रे ब्रो ओमफ्राय ऋषि ने अन थेंक यू सो माच मुदिसा मांगो दैजिरि मोजां दे फिनांगौनो आदसा मोजां फिनांगौनो दैजिरिया उनाव खोन्थागोन मदिसनो उनाव खोन्थागोन होनदों मदिस जोंना मेक्सेल फैदों मस्ट वेलकाम हेल' ब्र गुड मर्निं फैदाना गुड मर्निं मेक्सेल आंनि स्क्रिनाव बरायना लाग्राय जाबाय ओमफ्राय जोंना मदिसा मा होनदों दैजिरि होनदों सारनाया बुंदों सपोर्ट मी प्लीज ऑल एवरीवन बोल रहा देखो एवरीवन गाइस सारोना को सपोर्ट कीजिए सारोना सभी को बैक दे देगा टेंशन लेना नहीं चाहिए
जिमिना ए दादा नाम दादा ओके जिमिन ब्रो मा खालामबाय दङ जिमिन क्या कर रहा है सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ है प्लीज कमेंट कीजिए मोडिस ने बोला है मैक्सेल गुड मॉर्निंग दं मैक्सेल वेरी मॉर्निंग वेरी गुड मॉर्निंग मोडिस ब्रो नाम दं जिमिन ने बोला है दे दादा बाय दादा अच्छा जिमिन ओके थैंक यू सो मच मेरा एलबी स्क्रीन में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच मेक्सेला मा खबर मोडिस दं उसदी ने बोला है गुड मॉर्निंग संजीत गोयरी प्रो बोल रहा है गुड मॉर्निंग उसदी आपको मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में वेलकम बिबारा मा दं हेलो दादा लाइक दान दादा थैंक यू सो मच बिबारले लाइक दान थाखाय थैंक यू माचले ओमफ्राय मोडिस नाम दाना खबर मोजां बिदिनोसै मेक्सेल ब्र नामदों बिबारा मा होनदों बाय बाय दादा दादा माबोरै बाय बाय ब्र फट'सिनलाय मेक्सेला मा होनखो हलि मलि ब्र रायदावा खेला बाला नामबाय नै मेक्सेला मोडिसा मा होनखो दैजिरि मोडिस दैजिरि उन्दुलांबायसो नामा नोंलाय नामदों मेक्सेला बिबार बाय बाय नामदों उtsiया नों कैसा हो ब्र की खबर नामदा ना उनाव मानसिलाय लोगो फन हरलायदोंमोनलै माबा मा होनो अनन थेंक यू सो माच अनन थेंक यू गर्लफ्रेन्डनि फन फैबाय ना सनजित जी नोंहा गर्लफ्रेन्ड नङा लोगोसो ओइ माबा मा होनना बुंगोन आंनि लोगो स्कुल क्लास फ्रेन्ड आरोना ओमफ्राय हाबा जाबाय नालाय बियावनि न'आ जोंनि गामियाव आरोना ओमफ्राय दा बियावनाव फैदों नालाय ओमफ्राय जानाव बेरायनो फैदों आरोना फैगोन आरोना जानाव फैगासिनो दङ माने कैसे हो ब्रो कैसे खबर अच्छी मेरा खबर अच्छा है गुड है बिबार बाय नाम अच्छा मेरा खबर गुड है एक्सेलेंट ओमफ्राय मुडिस नन मेक्सेल सो मच सुमन हाय गाइस गुड मॉर्निंग मेक्सेल अन थैंक यू सो मच मुडिसा नों गर्लफ्रेन्डनि फन नङा गर्लफ्रेन्ड नङा लोगोसो सारनानि बोला सनजित मा सामी रिमजिम थैंक यू सो मच प्लिज कमेन्ट एभ्रिवन गाइस दैजिरि मुडिस दैलांआव माइ गायनांगोन मेसेसआव खिथानांगौ दा अमा मोसौ लानांगौ बेनिथ' संसार मुडिस नामदारना मेक्सेला मा होनदों सारुना थामसाब बेसि नामदारना जिमिना गर्लफ्रेन्डनि कल गर्लफ्रेन्डनि नङालै सेंग्रासो फाग्लासो आंनाव गर्लफ्रेन्ड कल फैया नेक्स्टला मा होनदों गुड मर्निं रिमजिम सनादों सुमना मा होनदों लोगो जादों जानोबा सोरबा लोगो जादों नामदों मेक्सेला अन मुदि जादों नंगौ नंनायाथ' दैजिरि अनलाइना थायोब्ला साख्रि नांलाया ओइ खुंगे सान्थिथा फैनो नागिरदोंनो जानाव संग्रा साहा फुदुंलाय संग्रा साहा लोंनो नोंसिनाव फैगासिनो दं नामा ए दंफैनो माबानाव बियावनाव दंफैनो दा अके मुडिस ओमफ्राय सारुना ने मेक्सेल किया बोलो नामनो सुमन नामना सारुना सपोर्ट करो डियार मेक्सेलावनो थम्स अप कहा है थम्स अप पर रिमजिम गुड मर्निं मेक्सेल मुडिसा मोन न'आव थाना अनलाइन नाय सार' मा होनो
अके थेंक इउ स' माच ओमफ्राय रिमजिमा खालामदोंनो ओमफ्राय रिमजिमा लाइक दानदों सारना मडिस लोगो जादों आदाना मडिस लोगो जानांगौनो निजिना माबाजों सुमोनजों ओमफ्राय सारना बोला सुमन थोड़ी बिजी हु खाना खाने की बात वाइट करो बोलरा मेक्स खालामदों मडिस हिन्जावनि गोजोनथाव राव दं ना मा रानदों ओमफ्राय मडिसा मा होनदों साख्रिखौलाय नागिरदोंमोन आंखौ आंबो दाबो मोनासै होनना बुंदोंना बरा मानसियालाय माबायदिखौ लाबोनो ओइ हा अके थेंक इउ स' माच कमेन्ट खालामबाय था लोगोफोर आं एसे दखान थांब्रबनो नागिरदों दा ओमफ्राय डिजि अन थेंक इउ स' माच जाखांफुवा बाय बाय दे ब्र अके अके दे सापर्ट खालामदोंब्रा लोगोफोर गोसोम मोनदांदों आरोना दे कमेन्ट खालामलायबाय था दै कमेन्ट खालामलायबाय था आं माने कमेन्टखौ नायगासिनो दङ आं फरायनायल'सो जायाखै ओमफ्राय जाय आंनाव कमेन्ट हाइफाय हरगासिनो दङ आङो दायो दखानाव फैदों नालाय आं दखानाव माबा लांफैदोंलै जाग्रा मेथाइ लांफैदों आरोना आङो ओमफ्राय जायनो आंनाव फाइभ कमेन्ट खालामबाय दंना आरोना आं दा आइडि हरगोन दै आं आइडि हरगोन मिथिबायना आं माने न'आव फैबानो आइडि हरगोन आरोना दसे टेनसन लाना नायदो आरोना एक्सेलेन्ट कमेन्ट खालामदे लोगोफोर ओमफ्राय सनजिब मम जाबाय ना दियारदों माम जायाखैलै सुमन जाथ'वाखै ओमफ्राय जोंना दैजिरि होनदों मा साख्रि मुदिस मा साख्रि होनो आरोना ओइ दखान थांनो र'लाय सान्दिदा साहा लोंनो फैनो दंफैनो दखानाव मेथाइ लायनो आङो हा ओइ थलायलाय अमार दंखायो आं माबा संख्रि साहाजों इलायनो दोनहा बिसोरो अमारजों माबाजों पटरजों खामानि मावनो सानाव फैयो मोनायाव उन्दुयो इसोरनाव लांफैयो माने रुनाव बाइकखौ लाना फैयोमोन ओमफ्राय दिनैसो फैफादों खामानि मावसिगोन खालामनो आरोना माथो एसे हाग्रा नुलायलाय नुदों अके
लेंबाय थानायखाय मोजाङै दंफैयो होनबा खोथिया फोबाय गैया फोनोनो मोनाखै एकदम बेखौनो सानगासिनो आं मोनजागोन सानब्रै जाबाय सैमा अरनाया नै मैया अरदों दाखालिबो जों मोसानायखौथ' एफा गिदिरखौनो अरथारबाय सैमायाबो गोसोमफोरनाव मानसि दङ सैमा गोनांनिखौ अरालै बोरमाखौ माबोरै दे जोंनावबो सिगां अरामोन सैमा थानाय टाइमाव सैमा गैलाना दायो नोंनि सैमायाबो मिन्थियोलै गावनि बुस्थुखौ बिराद हारामिसा आरो दाखालि हाथाइनिफ्राय बायना लांदा आं एफा मोजां अमा न'नि दरजाखौ खुलिना दोनदों आरो आं बबेनि
Really strong. Kaliya, ningyo kay. Aman yayi. Bây giờ bị xem nhà ra Ba sao? mà có một lát một vậy. Người sao? Ai tự nhiên là một vậy. Nó bữa ngã dễ bữa Mà sao lại mà. xuống đây xuống đây không phải nè, đến đây xuống ở đây. Mula muli khakan nai hata. Bữa mà nè. Mula muli sukru kham la yo. Fa. Ini le sungar. Kata. Yêu muốn ở đây nhìn chụp sao không ăn thùng này. Jane bening. Nó cứ không đâu được thôi nè. Nó mới đây nè. Cái bên. Sida khang không vậy rồi rồi. Malay ko 친노라고. Hanga ipe bas bibi jayo. Umbar semale dah kan sombela pan no bara khapa bane onane. Pesara nani la pan. Arjun perlawan nilai. Ha? Ni sampai la bare ubim te. Kon lawan apa? Không là nè. Sana kon lone se. Khang ada ke. Bữa nay Itu berang mohon ke lang deng baik. Lang wat ma ji medang mohon ke nai si thadang gumyo. Ala ma lang nai jan. Itu berang nang thadang kham phuti ni kham sing la ga na lang deng dang. Eh kalau udah gina saat dulu sih ya. Ma ra lap ne ke posun dai bi ha. Saya semua on saya gila ada dulu lah, dulu lah. Và hút thì cái làm này mình nhớ bây giờ mình không là cái bên nhỉ. Hotel yang mana tu? Gì bây giờ mình qua. cái này nó. Qua bật lại là này gì bây giờ mình mà này mình nhỉ. Nó hấp đâu. नोंहा बिदि एकदमबारे अमा बायदि लदा लदा मानसिफोरा ना माने नोङो फुंबाथाय बेखौ बख्लख्ल माने बिबुखौ माबाखौ बिगुरखौ लावलायबायनोसो नुयो ओंखायनो ने जायनि सिगां एसे राफोद खालामखानांगौ आरो खारखानांगौ मानांगौ एक्सारसाइज खालामनांगौ दा नों हमना ला नों एथ' मदस थख' बख' ओमफ्राय जोंनो रानबाथाय बिबुरा मा जायो होनलाय होलांलां जाया होमबा ने Ini homa kan ini cuma fotek ini kabel baru minang ni. Yang muda ramai lah biburan lu. Ini kabel baru minang ni baik kan ni. Này एकदम गथ'आ मोनामोन आं ओंखाम जाया एक्सारसाइज खालामहैयो दा साइस जाबाय इसोरनिया फिसालाया मुलियालाय इसोरनिया मोजां जागोन हा आरो सासे बिजाव मथाद्राय जाबाय Ibu manusia, sini mawa janai mur
जाना फैनो 500 थाखानि सावथो जाना फैनो मम' जायोनो फेर खोन्थायो 500 जाना फैलाबो न'सिङाव सावरि ओमफ्राय उन्दुफैबाय जानाय लोगो लोगो उन्दुयोना आरो सासेया बे न' सिङाव थाबाय थायोब्रा माबायाबो बिलबिला न'निफ्रायनो ओंखारा सथिसा मावोना एसे जारसि मानसिया ओमफ्राय रागा जाबाय होख्रावलाबायनानै दरानो माबा नोङो आबु लिंग्रि बुरिया मा नामलाय अब्ला लिंग्रि दरा ओंखाम संनायसा जोनानै दरा गानो माला फैसा मोनो आरो ना ओमफ्राय मंगला रागा दरजानो गाबायबा फैसा मोनैनि ना माने नैलै दरानो गानो जोनानै लोगोआबो बै गिदिरनि एफा थाग्रा अब्ला लिंग्रि दरासो थायो होमबा न'नि उन्दुग्रानिखौबो माबा दोनो ओमफ्राय बिमाया खना दोनफैबाय दराखौ बेयाबो बेसेबांबा फैसा गोमादोंनो दाखालि सानो होदों सोरखौबा गेदेर लोगो सानो होफिनदों ओमफ्राय फैसाया बेसेबांबा गैया आरो बुरजामानि गैयानो फैसानो ओमफ्य गेदेरसो सिखांबायनो रागा जोंनानै बेदेरलाय ओमफ्राय फैसाया नों लांना नों फैबाना मोनखागौ माथो होननानै मटिभेट थारलाय मानसिया जाखांनो मोनो नों 200 300 500 जाखाबाय होमबा 500नि खरस आरामसे सप्तासेनो आं ओरैनो लायनोसै आं एसे सेफ माबा खालामसैब्रा एसे बासायनो गोनां दस्रा फिसा बासायनो ना दाखालि मोना थांनानै बगला सेरनैजों 10 थाखाल' भिन्दियाव सेरनैयाव 10 थाखाल' होमबालाय थांनोसै होमबालाय इयो गोरोंखा हायोफोरावसो समायखायो बे दंबोलाबायनायाव मा होनो बेखौ लोंनानै सेरेब लोंदों सेरेब लोंदोंना फिउ मोनो थाबै जायो ओंखाम थाफेनो होननायानो होलांदों जालायलायदों बुस्थुआना माइब्रा एसे बोरैबाद्रायथारलै ओमफ्राय नोंहाबो मानो डाबल होनांगौ मोनसेल' आमलायखौल' हो ओमफ्राय दायो माबाखौ होमोना नांबाय ओमफ्राय माबाना होबाथ' जिबे थागौमोन होमब्लानो आं साइकेलखौ मोजां सालायलांनो हासिगोन खोमा नारलांगोन खोमा माया माबाजों गोथिजों रायलायो आरो रायलायो आरो रायखाङो इदानो थाइजों ओइ मुसुखौ सालाया गारिया दानिसो लांफैदों बै माबाया आसला खांख्राइ हमहैनो गथ'फ्रा बेनो खांख्राइ हमनो आं खांख्राइ होननानै ओमफ्राय लोंगासिनो होनबाथाय बिसोरो बेदरजों लोंगोन आरोना बे जुमाय लाखाबाय ओमफ्राय लोङै लोङैनो 9था जाथारसिगोन ओमफ्राय आरो टाउनाव बेदर लायनो थाखाय ओमफ्राय मोननै इबो माइब्रानि माबानि इ माइब्रानि इयो आमलायनि होजोबदोब्रा ये स्प्राइटसो खारै बेयो आमलाय हो इ माइब्रानि गोसोमसोम दं आरो माइब्रानि एसेल' माबा इ मोजांसोब्रा टेस्टिं खालामनाय होलाय नांगौ आमाय देलाय टेस्टिं दा लोंगोन आं मोनायाव
सासे फाता मोनाखै सासे जि दोनदों रुनो थाफाया दोननो होदों मैया मबाइलाव नुनानै मबाइलाव हगारदोंमोन आङो बे मायो स्प्राइट स्प्राइट नङा माइब्रानि माइब्रा गोसोमनि बोसोर
आयदै लोगोफोरा आलासि दंलै आलासि दङ र' गैला बयसा थैबाय बयसा थैबाय दिङाब्राव गाबबायसोलै मानो गाबलाबायखो नों बेलेगाव थां दादा लाजिदोंबा बयसखौ बोरै बेलेगाव थांनो आंनिनो लोगोथार माबोरै थांनो आंनिनो लोगोथार आरो रायलायाबानो
ओके बाय बाय, ओके बाय बाय सभी को थैंक यू सो मच, दिल से थैंक यू सो मच। ओके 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 थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। आं दोननोसै दे एलबि दोननोसै, आं गाज्रि दामोन दे लोगोफोरनि बोरैबा जालाबाय। ओके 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 थैंक यू सो मच। कौन है प्लीज वन टाइम कमेंट कीजिए। 9 था जाबाय आरोना।